बेमार ना থাকে इमान बरिया दोङो बेयावनो बा सोरबा नांगौ जादोंबा बायफैनो हागोन दायो आङो मोनसे लाबाय नै मोनसे दायो खानाय सिनायाव नांगौ जायोना मोनसे हामा जाबाय माने बार हावा होबाबो जाया हावा होबाबो जाया इमान गोरा लायो दायो बेखौ आं दायो गोरा लाबाय बरिया जाबाय ना बरियानो सोरला खिथाबो फन नम्बर दायो लाबाय आरो ने सोरनिखौ फन नम्बर बे दखानाव दङ ने ओजिक मानथरसे पिक आप दं नैबेयाव दंखायो दायो जोङो अनेक जानोसै उखैबायना मा खालामबावो बेयाव साहा लोंसै बिनि साहाखौ लोंनाय नायसै बेयाव बारा गोदै नङा गोदै नंथारा बिनिया माहाय गोबाब बारा बेयो साया गोबाब नङा गोखा बिनि साया गोखा दा लोंनाय नायबासो मिथिगोन नैबे टाउननि साया बेयाव बारा गोदै थाया কি খবর जोंहा आगोलाव लोगोमोन जाहानाव हासारलांबाय थायोमोन बेनोमोन मालिकआ आरो लोगो हमबाय थायोमोन लोगोबो जायोमोन जाहानाव हासार लाङोमोन आरो जेनेबा आगोलाव আমি তো ইউটিউব ভাবি কিনে যাচ্ছি লোলার ও খার চিনে পাই খবর কি খবর ভালো मिथिनालाय दायो जोङो बे गामिया मा उरि गामि सल' पिटि नङामोन माबा फिसासोमोन ओरैनो हानिमोन दानिया पाक्का जाबाय माथो बारे आगोलाव ओरैबायदि आं फैबोला ओरैबायदि फिसासोमोन आंथ' दायो कुर्ता गानदों थांथावा जेनेबा अटलनि न'आव फैदों आरो बिथाङा अटला बिराद माहाजोन आगोलाव बिदि नङामोन आं फैबोला ओरैबायदि फिसामोन नै दानियाथ' माबायदि दास गोनांबो होबाय जोबोद दास गोनांबो होबाय सब टाइल्स ने बाबा बेबो फुल गोनां ने मा गोनां दङ बेयाव फेराबोनो लाइन गैया होब्रा इनभार्टार लाना एमबिटर लागोनब्रा गाबोन दायो जोङो खोमसिबाबो थानांसिगोन फिथा लाल साहा संख्रि ने लाल साहा संख्रि आरो नांगोन नोंसानदे के जाहानि गद्रेज नालाय ओइ बा नोंसानदे के जाहानि गद्रेज नालाय ओइले नोंसानदे के जाहानि गद्रेज जाहानि बायदि बनायदो आरो बेखौ के बेखौ बनायनांगौ नङाब्ला बेफोरबायदियाव एन्जर हाबो बेखौ बनायब्ला एन्जर हाबनो हाया नोंसानदे के जानो पाकादो एखो मा खामरे बेफोरबायदि हिफोरा जागा थोआब्ला बेफोराव दोनबालाय एन्जर हाबना थायो बेयाव एन्जर हाबनो हाया बिदि बनायनांगौ नैबे बाथौनि धोरोम बे बाथौनि धोरोमानो दां नारा माब्ला थुथि जायो बेयाव मंगलबार मा दंफां बुङो बेखौ सिजौ दावैबो बनायनो हायो बेजों नैबे गामिया जाबाय बोरै गामि आरो मोनसे गामि दङ जोंनि खाथिनि बेयावबो बोरै गामिनि एखे जाबाय आरो जेनेबा नैबे जाबाय आमजुलि बोरै गामि होनना बुङो नैबे जाबाय बेबो बोरै गामिनि एखे जेनेबा बेलेग